बेयाव फैनानै जोबोर मोजां मोनदों। गोबां फेसिलिटिखौ जोङो बेयावहाय नुनो मोनफैदों, खोनानो मोनफैदों। आसुगुर बानायजानाय, मोखां साफा खालामजानाय, खानाय हास'नायाथ' जेरावबो थाजोबखायो। आरो मा बुंबावदोंमोनथाय, दा मोजाङै नायफिननांसिगोन। ओमफ्राय बिनिफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो बेयाव फैनानैहाय ट्राइ खालामफैनायनि थाखाय खावलायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन आरो मोजां सार्भिस होगोन होननानै जोङो A1 एस्थेटिक पार्लारखौहाय जों आसा खालामो। एड्रेसा जाहैबाय बे कदमथलानि फिट सिटि जिम दङ, बेनि अपोजिटआवनो सेकेन्ड फ्ल'राव। थेंक इउ। जोबोद मोजां मोनदों। ओरैनोथ' आंनाव बांद्राय आइडिया गैया पार्लारनि। सिख्लाफ्रा बांसिन देलायो, बिसोर मिथियो। जोंनाथ' हौवाफोरना हेयार काट। दा आजिखालिथ' बयबो एसे स्टेन्डार्डखौ लुबैसै, गावबा गाव कम्फर्टेबल जायगा हिसाबै। दा बेवहाय जेनाखि बे पार्लार गोदानावहाय आं गोबां गोदान गोदान जिनिसफोर नुनो मोनदों। दा बयखौबो खावलायो ट्राइ नायनो फै। आजिखालिथ' मानो होनबा गोबां पार्लार खुलिबाय। जाय गोसो जेरावखि थाङा मानो बेयावबो बिथांमोनखौ आं खावलायहरो जाहाथे ट्राइ नायनो फैयो। हेयार काट हौवाफोरखौ आरो हिन्जावफ्राबो जुदि देलायनो गोसोबा फैबानो जाबाय। मानो होनबा एसे साबसिन नुदों आरो। ये पार्लर का नाम A1 ड्यूक्स एस्थेटिक पार्लर है। इसमें हेयर का सर्विस होगा और स्किन का सर्विस और पेडिक्योर मैनिक्योर सब होगा। लेकिन हेयर का सभी कलर, हेयर ट्रीटमेंट, बोटॉक्स ट्रीटमेंट, नैनोप्लास्टिया, केराटिन ट्रीटमेंट, हेयर स्ट्रेटिंग, ये सब मिलेगा यहाँ पे। अवेलेबल फैसिलिटी है। और नेल एक्सटेंशन, फेशियल का फुल फेशियल बहुत बहुत है फेशियल में, मतलब नाम जितना क्या बोलूं। लोकेशन एक कदमतला, बिल्डिंग का नाम क्या था, लोकेशन कदमतला जेडी रोड। और